आच्छा गिबियावनो बयखौ बराय हरग्रोनाय जालायबाय आरो नैबे भिडिअनि गेजेरजों रानखोलाजोबनाय महरखौ लानानै लांथिया होलायबाय ओरैबायदि जायगायाव दंफैयो दायो दै जिरि जिरि ओरैहाय नाय गाननायफ्रा ओरै नाय बरिया नै भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै माने सरलपारानिफ्राय साबसिन आरो बे सरलपाराफोर बादिखा बेनिफ्राय फैखानाय नालाय बे दैया एसे ओरै आफाङाव आरो हिबिलै ओरै उदुलाबायबानो देन्जार जाखायो जेरावबो बुरिया दै ओरै हाजो दंजोबावो सारि सारि फिसा फिसा ओरै दुगैगासिनो नै जोंना बरिया आरो बै गोथौथिं जों दा थांगोन ओमफ्राय ओरै एसे नायदिंग्रोदों आरो मा दं मा गैया जायगाफ्राथ' लाजाखाया बैथिं बरिया ओरै दं नै र' मा जायगा बेखौ दसे उनावसो खिथागोन बरिया ओरैहाय हाजो बानायना दोनजोबदों आरो फिसा फिसा ओरैबो नै हाजोआव गाखोनानै दं सासे माने बे हाजोआबो जोंनो बानायखानाय गुबुना बानायनाय नङा मानसि बानायनाय ओमफ्राय बेजों बिराद बरिया दै बोहैबोबाय आरो बेखौनो गरम बोथोरनि जोंबो लोहाब फैबाय बावनो नायदो नै फिसा फिसा हाजो ओरैबायदि फाग्लाना बरियाल' नुखायो नै ओरै थाबायबोगासिनो हाजो गावख्लानाय सेरजों नै बोहैबोगासिनो दैया नायनो हागोन नै थब्ल'बायसो नै आयौ ओरै जेरै जेरै भुटान हादरनिफ्राय फैनाय दै ना एसे गाइखेर टाइपबो जायो दैया ओमफ्राय दाहारलाय फाग्लासो दैया फाग्ला बायदि बरिया गुसु दुगैनो बिराद मोजां आरो हेभिनो ओमफ्राय जायगाफ्राथ' नाय बिराद बरिया नुखायो नै जायगाफोरखौबो आयौ फाग्लासो नै देन्जार साइस नुयो ओरै बारनानैथ' देन्जार बरिया बिफां साया साया आराम ओरैबो नै माने सबसे बरिया जाना दं सरलपारानिफ्रायबो साबसिन जानानै दं नैबे जायगाया फाग्लासो मबाइल लाना बारनो हानायबा हरै बारनानै देखायहैगौमोन आङो बारनोनो हाया नालाय फाग्ला बायदि दाहार दैयानो बुखारलांजा नागिरखायो आरो नुखागोन नै माबायदि दाहार नै माबायदि बोहैयो बेयाव नायखा सरलपारानिफ्रायबो दाहारसिन आरो बाव दैया दसेखौनो थानो हाया बुखारनाया थान्दा मोननायनि बावनो लोहाबबाय आरो बरियानो थान्दा थान्दा गोजांलायखायो सरलपाराखौ जोगारहरखारो भिउखौ नायोबा फाग्लासो ओरै बैग्रि साया साया सरलपाराथ' बिदि बिफां सायानो गैया ओरै बैग्रि बिफां दंजोबो बिराद बरिया साया सायानो आरो ओरैथ' माबा थाहैबाय जोंनि नेसनेल पार्क थाहैबाय बै हाग्रायानो जाहैबाय बे हाग्रा जाहारबारि हाग्रा आरो जाहारबारियावसो दंफैयो माने ओइ नुहुरदोंना बियो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआव गोलैजोब्बाय बियो नैबे दैयाबो खालासि दै आरो बियो हाजो गावख्लाबनाय दं बै ओरै दावखोथारनानै बेयाव थांबा ओमफ्राय जों दिनै थांला आरो उनाव थांगोन एसे उनाव ओमफ्राय दिनै नैबे मोखाङाव दुगैबाय जों बरिया बावनो माथो हेभि दाहार जेरैथिंबो दै जोबनाय ओरैबो हरैबो ओरैबो सेस अल राउन्ड सारिदिगिंना वाव 360 बावनो दै जोब आरो फाग्ला बायदि खस्थ'बो मोनो नोगोर मेंखायो दुगैनांगौबानो जानला मोनला दुगै हाखाया हिनजावफ्राथ' दुगै हाखाया बाव बुखारलांजानानै दुब्लासो थालायगोन बरिया अन्थाइजोब बिराद बेबायदि अन्थाइजोब हाब्रु जाया बरियानो जायगाया सासे मोदोम फुगासिनो हनै फुख'लागासिनो ओइ फाग्ला बायदि भिउ नायदो नै नुखादों जागोन माने मबाइलाव जेरोखोम नुदों बेफोरबायदिद्रायबो नंबावा माने बेनिफ्राय अनेक साबसिन कालारफुल नुयो गावनि मेगन थाइनैजों ब्ला बोलानानै नायफै नोंथांमोनाबो बिराद कालारफुल नुयो आरो बरियायानो बैग्रि बिफांजों ओरै नायनो हागोन नै बिथिं बैग्रि बिफां दंजोबो आरो नै सारि सारि बिथिं बैग्रि बिफां ओरैबो बैग्रि बिफां नै बिथिं बैग्रि बिफां ओरै आं दहाय दुगैनाय जायगानिफ्रायनोमोन ओरै बैग्रि बिफांजों ओरैहाय नेसनेल पार्क दं नै बै हाग्रा नुहुरनायानो नेसनेल पार्क जाजोब्बाय ओरै फाग्ला बायदि बेफोरबायदि जायगायाव थाफैनो मोनोब्ला हेभि सान्थि गोजोन सुहाबनाय मोनजोबखायो आरो स' लोगोफोर नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ नायनानै गोजोनदो आरो एसे इन्जय लालांदो आरो आंखौ सापर्ट खालामफिनदो आं भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै लांथिया पार्कआव दुगैनाय माने मानसिफ्राथ' रानख्रबजोबखाबाय नालाय थेवबो लाबोबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना बयबो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो
आरो नेक्स्ट भिडिअआ थाबैनो फैबावगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाहैबाय दिनैहाय नैबे जानला मोनला दुगैनाय भिडिअखौनो लाबोलायबाय आरो दैयाथ' बरिया नालाय एसे दुगैबाय नालाय बेखौनो लाबोलायबाय अब्ला नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनफिनसिगोन दे अब्ला दोनथ'नाय जाबाय बाय बाय